जादोंमोन 1952 नि बासुगावनि बै बड' साहित्य सभा दानाय हाबाफारियाव बे समनिफ्राय बाहागो लादों। दासिमाव वेस्ट बेंगलाव मोनथाम बड' साहित्य सभानि कनफारेन्स जाबाय। मोननैया महाकालगुरि मिशनाव जादों आरो मोनसेया सेकामारियाव मोनथाम कनफारेन्स बेयाव जाफैबाय। वेस्ट बेंगलाव थानाय 2.5 आरो 3 लाख जिसेबां बर'फोर दं। बे बर'फ्रा बर' हारि दानायाव सिगांनिफ्रायनो बाहागो लाबोदों। बियो साहित्य सभायानो जाथों, बियो एबसुआनो जाथों, बियो बड' समाजानो जाथों, बा बियो गुबुन आफादानो जाथों। जेरै 1967 नि 15 फेब्रुवारियाव अल बड' स्टुडेन्ट्स इउनियन एबसुखौ दानाय जायो। हिराचरण नार्जिनारि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्ट, फाउन्डार AGS सासे दङमोन नार्जिनारि, बेबो फाउन्डार एसिस्टेन्ट फाइनेन्स सेक्रेटारि, 7 बिबानगिरिजों लोगोसे माखासे सोद्रोमाफ्रा वेस्ट बेंगलनिफ्रायबो अल बड' स्टुडेन्ट्स इउनियन एबसु दानाय समाव बाहागो लाहैदों। 1996 सनाव जेब्ला फार्स्ट टाइम क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुआ बड' समाज दायो आरो बेखौ जोङो उनाव 2001 निफ्राय 1996 निफ्राय, मानोना जोंनि बड' आरो आदिबासिनि गन्डगल जादों आसामाव, फोरनि गेजेराव सा खोला NDP BLT बायदिसिना मोनसे परिबेश, बेनिखायनो 1996 आव क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुआ दानानै होनाय बे बड' समाज आफादा बे फुल प्लेजेड महर मोनाखै। 2001 आव बेखौ जों रिभाइभ खालामफिनदों। BTC सुक्तिनि उनाव क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव रायलायनानै जों एबसुआ ज' खालामनानै मोनसे जों सेन्ट्रेल एडक कमिटि बड' समाज आफाद दादोंमोन। जेला सेन्ट्रेल कमिटि जायो, बे सेन्ट्रेल कमिटिया नोंथांमोननि दिनै वेस्ट बेंगलाव जाफैनाय बड' समाजखौ बेयावबो दादों। थ' आं बेनिफ्राय बुंनो बेखौनो सानो जे जेब्लानो जों बर'फ्रा हारि दानायनि थाखाय माबेबा मोनसे आफाद दायो, माबा मोनसे एजेन्डा लायो, बे एजेन्डा बे आफादफ्राव वेस्ट बेंगलनि बड'फ्राबो बेयाव बाहागो लाफैदों। एबसुआव दिनै बाहागो लानो एसे गिनाय मोनो। बहुत मानसिफ्रा बहुत रोखोमनि खोथा बुंदों, जों बुजायदों गोरलैयै जे सिगांनि जि आन्दोलन आरो दानि जि आन्दोलन बेयाव मोनसे फाराग दं, पार्थक्य दङ बेवहाय। सिगांनि जि आन्दोलन आरो दानि आन्दोलन फाराग। जोंनि एबसुनि कनफारेन्सआव आसामनि चिफ मिनिस्टारा थाङो, नुदों नोंथांमोना फेसबुकफ्राव, ससियेल मिडियाफ्राव। सिगांथ' थाङामोन ना। आन्दोलन नालाय आन्दोलन, जंगि आन्दोलन सिगांनि आन्दोलना। दायो जों डेम'क्रेटिक नन भाइलेन्स आन्दोलन खालामदों। गाबोन आन्दोलन, दिनै जों दस्रा खामानि मावदों। चिफ मिनिस्टाराबो बेयाव फैयो। जोंनियाव एक्स प्रेसिडेन्ट डक्टर APJ आब्दुल कालामाबो एबसुनि कनफारेन्सआव थाङोबा, होमबा जोंहा बाव गिनांगौ जेबो गैया। दिनै आसामावबो गोबां मानसिफ्रा सानो जे एबसुजों थांजायो ना थांजाया, मावजायो ना मावजाया, नाथाय जों मावबाय थादों। रवीन्द्रनाथ टेगरा जे बाथ्राखौ बुंदों, যদি তোমার ডাক কেউ শুনে না তবে একলা চলো রে, একলা চলো রে, একলা চলো রে। बे नीतिखौ जों सिगाङाव दोननानै दायो जों एबसुआबो जों बड'फोरनि लागै जों खामानि मावबाय थादों। जोंहा गोसोआव दङ आरो जोंनि बे मोनसे दायित्व होननानै जों सानो। जिहेतु 1967 सनाव नोंथांमोनखौबो लानानै जों एबसु खालामबाय। 1987 निफ्राय 1993 सिम निक'डिमास हाज'वारि स्टेट प्रेसिडेन्ट एबसु स्पोक्स पार्सन जाबाय एबसुनि। बिथांनि लिडारशिपआव गोबां बड'फ्रा एबसुनि 6 बोसोर जि आन्दोलन, बे आन्दोलनावबो बाहागो लाबाय। बिनिखायनो जोंहा मोनसे दायित्व दं जे जों बड'फ्रा मोननै एकर्ड मोनदों। 1993 आव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल, जि काउन्सिला कुनु सीमा गैयामोन, जि काउन्सिला स्टेट एक्टनि आन्डारावमोन। आसाम विधान सभानि सिङाव बानायजानाय मोनसे आयेनजों खालामजानाय काउन्सिलमोन, जेराव कुनु थाखा फैसा गैया, जेराव कुनु सीमा गैया, बायदिसिना बेमेजालि। बेजों जोंनि गांनाय उखैनाया सुफुंजानाय नङा होननानै 6 मासनि उनाव बेखौ जों रेजेक्ट खालामफिननानै गोदान मोनसे आन्दोलन जादों। बे आन्दोलननि परे 2003 सनाव BTAD एबा BTC दानि जि काउन्सिल, बे काउन्सिला 6 सिड्युलब्लाबो बेखौ एमेन्डमेन्ट खालामनाय मोनसे काउन्सिल, जोंनो सोदांनानै होनाय मोनसे काउन्सिलखौ जों लानो थाखाय बाध्य जादों। मोननै एकर्ड जाब्लाबो जों किन्तु
नोंथांमोननि वेस्ट बेंगलनि बड' फिसाफोरनि थाखाय जों जेबो खालामनो हायाखै बियो जोंनि थाखाय दुर्भाग्य नाथाय जोंहा गोसो गैया बिदि नङा दिन थांनाय बोसोराव बिनिखायनो स्टेट कमिटि बड' साहित्य सभाजों आं रायलायदोंमोन नोंथांमोननि दैदेनगिरिफोरखौ लानानै जे जों एबसुआ जिहेतु दा गभर्नमेन्ट अफ इन्डिया जों रायलायबाय थादों बे रायलायनायाव जों नोंथांमोननि बाथ्राखौ जों माबोरै बुंगोन बुंजायो ना बुंजाया अफिसियेलि नोंथांमोना जोंनो फोरमाय होननानै थांनाय बोसोराव जों खनसे घरामारा खाथि याव जोङो सावरायलायनायखौ खालामदोंमोन जोंहा गोसोआव दं आरो बे जोंनि मरेल रेसपन्सिबिलिटि जोंहा दायित्व दं नैतिक मोनसे दायित्व दं नोंथांमोनखौबो लानानै जे बड' साहित्य सभा खालामबाय नोंथांमोनखौ लानानै जे जों एबसु खालामबाय नोंथांमोनखौ लानानै जे बर' समाज खालामबाय नोंथांमोनखौ लानानै जे बर' जाति दानायनि थाखाय खामानि मावहोबाय जों बिनि बिनिमयाव जों नोंथांमोननोबो जों माबा मोनसे होनो हायो नामा दिनै बर' रावा 8 शिड्युलाव हाबदों नाथाय वेस्ट बेंगलाव बे रावा बाहायजायाखै आरो बिनि बेनिफिटखौ जेरैबायदि मोननांगौ मोनाखै दहाय मानगोनां स्टेट प्रेसिडेन्ट बिथाङा बुंदों जे बाहाय मेथ्स होननानै रिकगनाइज बड' होननानै नङा नागालेण्डआवबो बड'फोरखौ मेथ्स होननाय जायो मेथ्स कचारि होननाय जायो बेयाव बड' होननाय जायाखै जोंनि इन्डियान कनस्टिटिउसनाव 8 शिड्युलाव जोंखौ बड' होनबाय बर' होननानै रिकगनाइज होबाय बिनि स्क्रिप्टआबो माने देबनागरि होननानै बाव मेनसनबो खालामना होनाय जाबाय बे हिसाबै दिनै जों बेवहाय मोनसे एमेन्डमेन्ट जुदि लाबोनो हायाबा हयथ' बियो बिनि जे बेनिफिट बा बेयाव जोंनि जे स्वीकृति बेखौ हयथ' जों मोननाय नङा आंबो जेसेबां हायो फिसा टिएमसिनि दैदेनगिरिफोरजों रायलायदों वेस्ट बेंगलाव सानैसोखौ लोगो हमदों आसामाव सानैसोखौ जों लोगो हमदों जों बावैसो खोनादोंमोन जे आसामाव एक्स एमएलए देरहाग्रा मुसाहारिया टिएमसिनि स्टेट प्रेसिडेन्ट जासिगोन जोंबो सानदोंमोन बर' मानसिया जुदि आसामाव टिएमसिनि जुदि प्रेसिडेन्ट जायोब्ला जिहेतु बियो सासे एक्स एमएलए बड' मुभमेन्टजों फैनाय मानसि गतिके बियो जुदि जामारोब्ला हयथ' जों बेखौ लानानै ममता दिदिनो एसे मोजाङै बाथ्राखौ बुंनो हागोन होननानै जों सानदोंमोन आरो आं बिथांजों रायलायदोंमोनबो बे बाथ्राखौ जोङो बुंदों जेसेबां मानसिफोरखौ लोगो मोनदों যেমন গোর্খার ভাষা নেপালি নেপালির ভাষাও নেপালি তদ্রুপ বড়োর ভাষা বড়ো আর মেচের ভাষাও বড়ো बर'आनो मेचआनो बर' बे बाथ्राखौ जोंबो जेसेबां टिएमसिनि दैदेनगिरिफोरखौ जों लोगो मोनो गिदिर नेता अबश्य जों मोनाखै जायफोरखौ जों लोगो मोनदों बिथांमोनखौ जोंबो बुंदों आरो जों आशा खालामदों जे जोंबो नाजागोन एबा जोंनि नाजानायजोंबो किन्चितब्लाबो बे बाथ्राफोरखौ जोङो गभर्नमेन्टनो जोङो बुजायनो हागोन एबा जोंबो गभर्नमेन्टखौ नारसिननो हागोन बेबायदि जों सानदों दाबो जोंनि सावरायनाया पलिटिकल लेभेलाव जाबाय थादों होम मिनिस्टार राजनाथ सिंहजों जादों 3 टाइम्स जाबाय अबश्य गभर्नमेन्टआ बारा गोबाव गैला 2 मासल'सै बे मासाव जाबावनायनि खोथा 15 आरो 20 नि गेजेराव हयथ' जुदि जामारोब्ला बे बाथ्राफोरखौबो जों बुंनो थाखाय जों नाजाबोबाय थादों सेपारेट स्टेटनि अनगायैबो माखासे जोंहा साबसिडियारि माखासे डिमान्डफोर दङ गिदिर डिमान्डखौ माने खेरखेरालाबा बिथांमोना फिसा डिमान्डफोरखौ होदों जेरै आर'नाइ ट्रेन जासिगोन बे जोंनि मोनसे फिसा दाबि साबसिडियारि मोनसे दाबि जेरै क'क्राझाराव रेडिअ आरो टिभि बे सेन्टार मोननै दंखायो बेखौ इमप्रुभमेन्ट खालामनाय बेखौ फेदेरनाय बेखौ माने मोजां मडार्नाइज खालामनाय बेफोरबायदि फिसा दाबिफोरखौल' लानानै माखासे साननि सिगां गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय एनाउन्समेन्ट बे जथेस्थ नङा दिनै जों गोबां बाथ्राखौ जोङो साननांगोन काउन्सिलआ जि लिमिटेड जि पावार बे पावारजों आसामाव खामानि मावबाय थादों बिटिसि ओनसोलाव बिथांमोना हयथ' नोंथांमोनखौ बोनफानानै खामानि माखासे हयथ' बेबायदि मावनो हायाखै बा हानायनि थाखाय हयथ' बेबायदि कुनु बेबायदि राहा लामा गैया दा जियानो जाया मानो आं बे बाथ्राफोरखौ दोनथ'नानै आथिखालाव राइट नाउ एबसुआ जि मिशनफोर लानानै खामानि मावबाय थादों बे मिशनखौ जों वेस्ट बेंगलावबो जोंनि बड' गामियाव जों खालामनो थाखाय जों सेस्था खालामबाय थादों आं बुंदों 1967 निफ्रायनो जिहेतु वेस्ट बेंगलनि बर'फ्रा एबसु खालामबाय 6 बोसोर आन्दोलनावबो एबसु खालामबाय आन्दोलनाव बाहागो लाबाय बिनि उननि जि परिबेश बे परिबेशनि थाखाय बेयाव एबसु खालामाखैमोन जों गोबां सेस्था खालामदों
2008 निफ्राय बहुत बार जों चेष्टा खालामदों नियारेस्ट डिस्ट्रिक्ट हिसाबै बे समाव आंखौ दायित्व होनाय जादोंमोन सेन्ट्रेल एबसुआ जिहेतु आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनि जेनेरेल सेक्रेटारिमोन जे क'क्राझार आरो वेस्ट बेंगल जिहेतु खाथि नों नाजाबाय था माबोरैहाय बावहाय एबसु दाफिननो हायो आं प्रथम सिलिगुरिनिफ्राय जागायदों सिलिगुरिनि सालुगारानिफ्राय विभिन्न जायगायाव मेल मिटिं खालामदों एबसु खालामजायो जों जातिनि थाखाय खामानि मावगोन बाहाय गिनांगौ जेबो गैया आसामनि एजेन्डाया आलादा जागोन वेस्ट बेंगलनि एजेन्डाया जागोन वेस्ट बेंगलनि बर'फ्रा मुभमेन्टआव थांनांगौ दरकार गैया बा मुभमेन्टखौ जों ओरै लाबोनायनि जेबो परिकल्पना गैया बेयाव जोंनि जातिनि जिहेतु 1967 आव जेब्ला एबसुखौ दानाय जायो बिनि जितु एम एन्ड जि अबजेक्ट थांखि आरो जे नोजोर बे थांखि नोजोरा जाबाय बर'फोरनि राव माने बर'नि भाषा बर'फोरनि थुनलाइ साहित्य कालचार हारिमु आरो बुंदों दोरों माने ट्रेडिशन परम्परा बे मोनब्रै जिनिसखौ बर'फोरनि राव थुनलाइ हारिमु आरो धोरोम होनाखै जिहेतु जों बर'फ्रा बाथौ दं ख्रिस्टियान दं ब्रह्म धर्म दं गुबुन धर्म दं बेनिखायनो धर्म होनाखै बर'नि राव थुनलाइ हारिमु आरो दोरों होनदों दोरों माने परम्परा ट्रेडिशनखौ होननाय जायो बे मोनब्रै जिनिसखौ रैखा खालामनो थाखायसो एबसुआ जुदि जन्मब्ला होमबा बुहुमाव थानाय जेराव बर' मानसिफोर दं बे बर' मानसिफोरखौ लाफानानै बेनिखायनो दिनै आसाम बड' स्टुडेन्टस इउनियन होनाखै आसामाव जेसेबां स्टुडेन्ट अर्गानाइजेसन दङ बयनिबो सिगाङाव आसाम अल आसाम स्टुडेन्ट इउनियन अल माने गासैबो आसाम नामजों जाजोबनाय खिन्थु बै समाव जिहेतु वेस्ट बेंगलनि बर'फ्रानो थाखाथारबाय बिबानबो लाबाय गुबुन बर'फोर फैबाय बेनिखायनो अल बड' स्टुडेन्टस इउनियन होनदों बुहुमनि बर'फोरखौ बोनजोबदों आरो बुहुमनि बर'फोरखौ जुदि बोनजोबबायबा बबे खनायाव जोंनि समस्याया मा बे समस्याफोरखौ हानायसेबां एड्रेस खालामनो थाखाय जों नाजाबोबाय थादों नाथाय दिनै बेयाव मेन पावारनि अभाब जादों जोंनाव इसेल' मानसिफ्रा दिनै एबसु खालामो गिनाय दङ जोंनि सोरबा बिबानगिरिफोरखौ बुंदों सोरबा गामिनि मानसिफ्रा न'खरनि मानसिफ्रा बुंदों आरे नों एनडिपिसो खालामहैबाय नामाब्रा एबसु नंमारगौना नंमारा गोबां बेबादि प्रश्ननि सम्मुखीन जानो गोनां जादों जोंनि एबसु खालामग्रा मानसिफ्रा आं गुरैयै खावलायगोन जे जाति दानाय जि प्रक्रिया बे जाति दानाय जि प्रक्रिया बे प्रक्रियायाव सिगां जेरैबायदि दङ दाबो जोंनि वेस्ट बेंगलनि जोंनि बड'फ्रा बाहागो लाबावनांगोन आं बिनि थाखाय खावलायदों दायो एबसु हिसाबै 2007 निफ्राय जों मिशन क्वालिटी एजुकेशन होननानै जों बुङो बर'फोरनि थाखाय मिशन क्वालिटी एजुकेशन गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि दहाय एसे खोनाफैदों जोङो बावहाय माखासे स्टुडेन्टसफोरखौ सोरखौबा बेयाव बरायदों जायफ्रा मोजां रिजाल्ट खालामो जोङो दिनैनि थासारियाव जों जुजिनांगोन जुजिनाय मोनसे थासारि आरो बे जुजिलांनांगौनि थाखाय जोङो दिनै क्वालिटी एजुकेशन मोनाब्ला बे सम्भब जानाय नङा नोंथांमोननि वेस्ट बेंगल जोंनि आसाम हिसाब खालामोबा साबसे आईएएस अफिसार दङ आं मिथिया नोंथांमोननि वेस्ट बेंगलाव बड' आईएएस अफिसार दंना गैया अन सार्भिस सानैसो दंमोन रिटायार्ड जाबाय दायो सानैसोल' दङ आसामाव आईएएस अफिसार आईपीएस जि सानै दंमोन बे रिटायार्ड जाबाय दायो सानै गोदानै दङ दाख्लै मनज स्वर्गियारि जइन जानायनि उनाव सानै जाबाय सासे जयपुराव बियो डिजिपि जानानै दङ सन्जीब नार्जारी आरो दाख्लै गोदानै जइन जानाय मनज स्वर्गियारि सानै आरो बहाबा जुदि माने नमिनेटेड दंबा आं मिथिया बेबायदि सानै साबसे आईआरएस दङ आसामनाबो रिटायार्ड जाबाय नोंथांमोनाबो रिटायार्ड जानानै साहित्य सभा प्रेसिडेन्ट खालामदों गोदान हयथ' आईआरएस गैया सोर दङ जों हिसाब खालामजोबनो हायो साबसे डक्टर इन्जिनियार दं साइन्टिस्ट दङ जों हिसाब खालामनो हायो जोंनो क्वालिटी एजुकेशन नांगोन बे बांला मिडियामावनो फराय आसामाव बियो बर' मिडियाम फराय जेखि मिडियामावनो फराया मानो दायोथ' बर' मिडियामनि बाथ्रा फैथ'आ दायो जों साबजेक्ट मोनसे फरायनो थाखाय जों बेयाव आन्दोलन खालामनो गोनां जादों बेनिखायनो जों बुंनो एबसुखौ वेस्ट बेंगलाव थानाय बर'फोर जायफ्रा जे मिडियामावनो फराया मानो बे बांला मिडियाम बे हिन्दी बे इंलिश नाथाय बिसोर बर' गथ' नोंथांमोननि स्कुलाव जों प्रग्राम खालामनो मोना जानो हागौ मानोना बेयाव बिनि प्रिन्सिपाला जोंखौ एलाउ खालामनाय नङा मानोना बिसोर एबसुखौ बुजिनाया কি সংগঠন কি দল এটা কেন দিব আমরা প্রোগ্রাম করতে
आं जेब्लानो वेस्ट बेंगलाव प्रग्राम खालामफैयो आलिपुरदुवारनि आइबि निफ्राय आंनाव फन फैयो नों मा प्रग्राम खालामफैदों ना नोंथांमोननि बै खाथिनि सामुकतला खाथिनिनो सासे आइबि नि दङ बर्मन बे যখনनो आं वेस्ट बेंगलाव प्रग्राम खालामो তখনनो बे आंनो फन हरबाय আজকে কি প্রোগ্রাম ছিল মা প্রোগ্রাম বদলিনার প্রোগ্রাম নাকি কি এখানে কি রেল অবরোধ করা হবে बायदिसिना सोङो दिनै जोङो मिडियामखौथ' जों मोननाया नङा नाथाय जों बेयाव साबजेक्ट एमआइएल हिसाबै बेयाव फरायनो थाखाय जों मोनसे संग्राम खालामनो गोनां जादों दानायनि उननिफ्रायनो आं बुंदों बेनिखायनो जों बुंदों जे जोंनि वेस्ट बेंगलनि एबसुफोरखौ जे दहाय जोंनि मानगोनां प्रेसिडेन्टआ जे बुंदों जे डिएमनो धरना डिएमनाव रेलि खालामनानै थानाय ब्लक लेभेलाव जेसेबां रेलि जादों जों बुंनो ठीक আছে जोंनि उद्देश्यआनो बेनो आरो वेस्ट बेंगलाव बड' साहित्य सभानि लिडारशिपआव दायो जि भाषा नि थाखाय आन्दोलन जादों माध्यम मोननायनि थाखाय जि आन्दोलन जादों बेयाव 100% जों सापर्ट खालामो आसामनिफ्राय जेरैबायदि जों सापर्ट खालामनो हायो जों नाजागोन पलिटिकेलि लजिस्टिकेलि बोरैबा जुदि जों हायोबा हानायसेबांखौ जों सापर्ट खालामगोन होनना बुंदों दिनै जोंनो क्वालिटि एजुकेशननि दरखार जागोन दायोथ' आसामाव गिख्रंथाव जाबावदों जोंहा 6 कमिउनिटिफोरखौ जुदि एसटि होमारनाय जुदि जायोब्ला जों बिसोरजों कम्पिट खालामनो हानाय नङा बिसोरो जोंनिख्रुइ माने संख्याधिक जोंनिफ्राय लाख लाख माने पपुलेशन बारासिन बिसिना जोंनिफ्राय मोर एडभान्ससिन आपार आसामाव थानाय कुस राजबंशी आपार आसामाव थानाय आदिबासी मरान मटक आहम साब्रै चिफ मिनिस्टार जाखांबाय आहमफोरनिफ्राय 600 बोसोर राजत्व खालामदों आसामखौ गोबां अफिसारफोर दंखायो बिसोरजों जुजिनो जों हानाय नङा थ' होमब्ला जोंनि मानसिफ्रा बुजियाबा सरकारा जुदि एब्राप्टलि खालामोब्ला दायो बिजेपिफ्रा जेरैबायदि खालामनो सानदों रावनिबो खोथा खोनासङालासिनो आसामाव केप माने सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2016 को पास खालामनो थाखाय नाजाबाय थादों 6 कमिउनिटिफोरखौ एसटि खालामनो थाखाय एब्राप्टलि बिसोर जे नाजाबाय थादों खालाममारोबा होमबा जोंहा बहुत लकसान जागोन बेनिखायनो गासैबो जिनिसफोरखौ जों नोजोर होनानै 2007 निफ्राय मिशन क्वालिटी एजुकेशन जों बर'आव बुंदों बेखौ गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि दायो एलपि मास्टार जानो थाखाय पार्सेन्टेज बिदों 45% स्लेट डीएलएड पास जायाबा बियो इन्टारभिउ होनो मोना पुलिसनि थाखाय मेट्रिक पास जायोबा खारनो मोनोमोन दायो बुंदों आसामावबो पुलिस एलिजिबिलिटी टेस्ट पेड परीक्षा आरम्भ जागोन मेट्रिक पास जायोबा एनएम नि थाखाय ट्रेनिंआव थांनो मोनोमोन दा हायर सेकेन्डारि बिदों हायर सेकेन्डारि पास जायोबा सिगां एमई स्कुलाव मोनदों दायो बीए पास नांगौ होनना बुंदों बीए पास जायोबा हाई स्कुलाव मास्टार मोनदों दा बीए आरो बीएड नांथारगोन एमए पास जायोबानो कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर मोन लेक्चारार मोनोमोन दायो नङा एमए नेट थानांगोन पीएचडी थानांगोन होमबा जेरावबो क्वालिटिनि बाथ्राखौ बुंदों जों बेनिखायनो आसामाव जों एबसुनिफ्राय जोङो यूपीएससी एग्जामाव जानो जिरायनो हानाय बायदियै प्रिपारेसन खालामनो थाखायहाय जोङो शर्ट टार्म जोङो बावहाय माखासे माने प्रग्रामफोर जोङो लादों काउन्सिलिं प्रग्राम कोचिं तो होनो हाया जोङो 15 डेज 10 डेज नि थाखाय माखासे हाबाफारिफोर लानाय जादों जों दिल्लीजों जगाजग खालामबाय थादों रावबो फैनो गोसो गैया बेसेबां गोजान एयारपर्टनिफ्राय जों क'क्राझारखौ खिन्थानो गोनां 4 घन्टानि लामा रावबो फैनो गोसो जाया बिसोरनिया फुङाव फैगोन बेलासियाव थांनो मोननांगौ आङो सानाव 2 घन्टासो फोरोंबाय फुङाव फैबाय क्लास एटेन्ड खालामबाय बेलासियाव आं थांफिननो मोननांगौ दिल्लीयाव बेनिखायनो दिल्लीनि गोबां बेबायदि माखासे जे कोचिं सेन्टारफोर दङ बिथांमोनजों जों जगाजग खालामदोंबाबो जों हायाखै थांनाय बोसोरनि जोंनि गोल्डेन जुबली क्लोजिं सेरेमनियाव बिहारनि सुपार 30 जे इन्स्टिट्यूशन खोनाबाय नोंथांमोना बिनि जाय डाइरेक्टर बिथांखौ जों लेंनानै लांदों फिसा मिटिं गायोबानो 5 लाख टाका लायो बिनि फिसा अबश्य बावैसोनि स्टुडेन्ट्स गेदारिं खाय बेयाव बियो फैसा लायालासेनो बियो ओरैनो फैदों दा बेबायदिजोंबो जों जगाजग खालामदों नोंथांनि सुपार 30 जे इन्स्टिट्यूशन बेयावबो जों बोसोराव सासे सानै जों बर' गथ' हरनो हायो नामा जों बेबायदिखौ जों नाजाबाय थादों थांनाय बोसोरनिफ्राय बीटीसी निफ्राय माने 10-15 जन बेबायदि फरायसाफोरनो जायफ्रा यूपीएससी नि थाखाय इच्छा दङ इन्टारभिउफ्राव पास जायोबा सेलेक्ट खालामदों
बिथांमोननो किसु टाका होनानै बिथांमोना कोचिंनि मोनसे बेबस्था खालामदों बेयो अबश्य जथेस्थ नङा दा मेनलि जों वेस्ट बेंगलाव जोंनि एबसुनिफ्राय जों बेखौनो नाजागोन जे बेयाव थानाय जोंनि बर'फ्राबो जेन क्वालिटी एजुकेशन मोनो गुबुनजों जोङो बावहाय बादायलायनो जोङो हायो जोङो माने सपोज वेस्ट बेंगलनि बड'फ्रा जुदि आईएएस अफिसार जानानै जुदि आसामाव थाङोबा वेस्ट बेंगलनि बड'फ्रा आसाम केडार जानानै जुदि आईपीएस महरै जुदि बेयाव थाङोबा जोंहा सापर्ट जानाय नङा जागोन निश्चय जागोन आसामनि जोंनि बड' मानसिफ्रा जुदि वेस्ट बेंगलनि केडार आईएएस आईपीएस जानानै बेयाव जुदि शासन खालामनो बाव जुदि फैनो मोनोबा बिथांमोना जुदि नोंथांमोननि आलिपुरदुवारनि डीएम जुदि जानो मोनोबा बेयाव जुदि गुबुन सार्केल अफिसार जानो मोनोबा एजुकेशन डिपार्टमेन्टआव जुदि मानसि थानाय मोनबा हयथ' दाहालागै बुजिगौमोन ज्योति बसुनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै ममता दीदीसिम दाबो बुजियाखै बिथांमोना मा सानो जों बुजियाखै हयथ' जों बिथांमोनखौ बुजायनो हायाखै ना हले बुजियाखै बुजिथाराखै ना इच्छा जानानै बुजियाखै जों हमदांनो हायाखै नाजादों होननानै जों मिथिदों मानगोनां एमएलए बिथांनि लिडारशिपआवबो जों नाजादों होननानै जों मिथिदों किन्तु दाबो मोगथां मोनसे महर मोनाखै आङो जोंनि वार्कारफोरजों जोङो रायलायदों जे बे बार्गेनिं खालामनायनि मोनसे टेक्टिस महरै जों हयथ'बा लानांगोन बेखौ अबश्य आदारवाइज दाला जिहेतु दायो वेस्ट बेंगलावबो बीजेपीआ बावहाय माने पार्टी अर्गानाइज खालामगासिनो दङ दिनै आसामाव केट सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल पास खालामनानै बिथांमोना आसामनि जे 14टा समष्टि दं लोकसभा समष्टि बेखौ बिथांमोना मोनसेखौबो हिसाब लायाखै आसामाव देरहायाबाबो वेस्ट बेंगलाव जेन बेंगलिफोरनि सापर्ट जों मोनो बेबायदि नोजोरजों बेयाव जिहेतु खामानि मावबाय थादों बेनिखायनो दिदिनि थाखायबो एथ' मोजां परिबेश नङा निश्चय एथ' मोजां परिबेश नङा जिहेतु दिदिनि गोबां मानसिफ्राबो दायो बीजेपीआव हाबबाय गतिके दिदियाबो साननो थाखाय बाध्य निश्चय थांनाय माने पन्चायत इलेक्शनाव जदिवबा मोजां जादोंब्लाबो लोकसभा आरो पन्चायत इलेक्शनजों बारा रुजु जाया आं ओंखायनो आंनि लोगोफोरजों सावरायलायदों दिदिजों जों सावरायनांगोन बेनो हाई टाइम बेनो राइट टाइम निश्चय होननानै आं सानदों जे बेबायदि अलखद माने बेबायदि समाव जों जुदि दिदिखौ बुंनानै जोंनि इस्युखौ जोङो बाहाय इस्टाब्लिश खालामनो हायो आरो बेनिफ्राय जों आदाय खालामनो हायो नांगौ जायोबा जों दिदिनो होगोन दिदिजों जों थागोन दिदिजों थानायावथ' जोंहा बुंजानांगौ गैया नाथाय जों थायोबा जोंनि जाथिया मोनसे लाब जानांगोन जेखौ जों गोबाव समनिफ्राय जों आसामाव एक्सारसाइज खालामबोदों जोंनि बर' ग्रुपफ्रा जोंनि बर' आन्दोलनकारिफ्रा साहित्य सभायानो बुं जोंनो बुं बा गुबुनानो बुं जों इस्यु बेस पलिटिक्स खालामदों थाखा फैसानि थाखाय नङा डेभेलपमेन्ट खामानिनि थाखाय नङा जिखुनु सरकारा फैगोन बेयाव डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावफैगोन नाथाय जों बड' हिसाबै जों जिहेतु वेस्ट बेंगलावबो रायजो जानो नागिरदों आसामावबो जों रायजो जानो नागिरदों गुबुन गुबुन जायगायाव थानाय मानसिफ्राबो जिहेतु जों बड' हिसाबै जों रायजो जानो नागिरदोंबा जोंनि इस्युआ एक नाम्बार जानांगोन आरो इस्युआसो प्रायरिटि मोननांगोन राइट नाउ वेस्ट बेंगलाव जुदि मोनसे इस्यु दङ होनोबा बुङोबा जोंनि जि भाषा बे भाषाखौ जों एलपि स्कुलनिफ्राय जों स्टार्ट खालामनो नागिरदों 1963 सनाव जागायजेननाय जि बड' जेखौ एलपि स्कुलाव प्राथमिक स्कुलाव जेखौ जागायजेननाय जादोंमोन 1963 आव फैयै गोबां बाव आन्दोलन खालामनो गोनां जाबावदों गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों दायो एमए सिम फैबाय दायो डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव दङ कटन इउनिभारसिटियाव दङ